थांदो थां न'आव ओंखारनानै थांनो ओइ थांदो दिनैनिफ्राय नोङो जानाय न'आव आगान फैनांला दै हेलो गाइस वेलकम बैक होननानै मोनसे गोदान भिडिअ गासिबो हरनाय जाफिनलायबाय टाइमा खमसे खम 8टायानो जाबाय आरो ना होमबाबो एकदमबारे नाय सबथिंबो थुला गोजा आरो ना पुरा माबा गोजा निहिर गोजा दाबो निहिरफोरा ओंखाराखै गोजांदो आरो ना थान्दा दिनैसो फार्स्ट टाइम इसनि फुङाव सिखारफेरदो आरो ना माबा 8टा बाजियाव सिखारनानै खमसे खम 10टा 11टा बेबायदि बाजियाव सिखारो आरो ना गोजां बोथोराव सिखारगौमोन आङो दखानाव फैबाय आरो ना माबा रिफाइन लानो थाखाय ओमफ्राय थाव गोथां लानो थाखाय गाबोननिफ्रायथ' मागो नालाय रिफाइन थावखौ फिथा सावनो ओमफ्राय जानाय थावखौ नांगौ जायो नालाय ना ओंखाम ओंख्रि संनायाव ओमफ्राय गासैनिसिमबो हेपि मागो रंजालायदो जालायदो फिथाफोरा उदै दुजासे लामाथिंबो निहिर गोजा आरो ना निहिरा निहिर पुरा लोगोफोर थावखौ लाबाय आरो ना रिफाइनबो लाबाय 1 लिटार ओमफ्राय जानाय थावबो लाबाय 1 लिटार ओमफ्राय इथिं मेथाइ अलरेडि थावानो दंखायोमोन आरो ना नै मैया बेखौ माद्रा लाबोखादों ओमफ्राय आखुयैखौ आं लाबोलायबाय माने नायसनदि आङो बेनिखायनो माने गैया होननानै नांगौ खोमा नांगौ जागोन होननानै लानानै फैखाबाय आरो ना आधा लिटार मैया माद्रा लाना फैबाय ओमफ्राय आखौ इथिं 1 लिटार लाना फैलायबाय आं नै फैसा लस आंना ओमफ्राय इथिं नै खारै जिरनानै दोनदों मैया माद्रा मोना मानो होनबाथाय दैज्लां बोथोराव खारै जिरनो हायाना बेनिखायनो एडभान्सनो जिरनानै दोनग्रोबाय आरो दैज्लां अखा हाबाय थायो बेनि थाखाय जिरनो हायैखाय दा जिरनानै दोनखाबाय मा खालामदोंलै दस नोंनिया हा गेलेग्रा बुस्थु इयो ओमफ्राय गोलैबा मा जानांगौ फुटबल बोरा गैया दिनै फार्स्ट टाइम माने एफा थाबनो सिखारनानै एकदमबारे थान्दा खालामनो फिलखौ बेलेग मोनदों आरो ना स्रां मोनदों खर' सानायफोरखौ सासे गथ'आ आंखौ नुबाथाय बिराद गिदे नायबाय था कुम्बल खारसिगोन देयो फै जानां फै फै जानां फै गोजांजोब्बाय खोमा खमफिगासिनो ओमफ्राय लोगोफोर जाय आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामाखै साबसक्राइब खालामना होबानो जाबाय आरो ना 50K नि बिराद खाथिसै आरो ना बारा गैखाला आरो 1K ल' दोङो 1K खौ थाबैनो खालामनो आरो नोंथांमोना जाय साबसक्राइब खालामाखै साबसक्राइब खालामबावनानै बयबो प्लिज 50K जानाय लोगो लोगो नोंथांमोननि सिगाङाव आं मोनसे गिभअवे लाबोगोन आरो ना फिसाबो जानो हागौ गिभअवे खिन्थु फार्स्ट टाइम होगोन आं 50K खालामना होबानो जाबाय नोंथांमोना मा गिभअवे जागोन बेखौ आङो 50K जानाय लोगो लोगो नोंथांमोननो खोन्थानो हागोन ओमफ्राय मोनसे भिडिअ लाबोगोन बे मोनसे भिडिअआव नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय बे कमेन्टखौ आङो अट' कमेन्ट पिकाराव लानानै नोंथांमोननि सिगाङाव आङो उइनारा सोर बेखौ खोन्थानानै होगोन आरो ना नोंथांमोना बेनिखायनो थाबैनो 50 खालामना होदो बारा गैला आरो 1K ल'सै दे थाबनो खालामना होदो आरो मागोआवसो सोरनाव फिथा जानो थांनांगौ खोन्थाबानो जाबाय आरो ना दिनै एकदमबारे अमा मेजेम हांदो आरो ना अमा बेदर हांदो एवनायनिफ्राय बांसिन हांनाय बेदरा गोथावसिन जायो आरो ना ओंखायनो हांनानै जाबाथ' मोजां आंथ' अमा जाया आइमोननि थाखाय हांना होदों मागोनि स्पेसियेल ओमफ्राय नै गरसि ओमफ्राय माथाय गरसि आलु फल एवनो नायदो आरो ओमफ्राय नै इथिं दालि रुदो मालाय माजोंथार जाबायलै असला मावदो बादुस फुंनि बेफोरबायदिनोथ' मावनांगौब्रा होमबासो बडिबो जायो एक्सारसाइसबो जायो होमबाना बडि फिगार गासिबो जुदि मोजाङै थाजोबबाथाय मोजां सिख्ला मोनो मिथिबाय मावनांगौ आंखौ मानो मावदो ना दिनै मागो ना दिनै मागोनि एसे हाजिरा मोनगोन खोमा न'आव ओरैनो मावफ्लानानै हराव पार्टि जानो मोनगोन खोमा 10 20 थाखासो ना ओरैनो मावफ्लाना होनि र' बुद्धि दं माथो नोंनावबो मालाय सर्ट दालाय लुगासिनो नै सर्ट दालाय नङा आरो ना रिटारिंसो बुफ्लांदो लिंटार आरो ना लिंटार होगोन नोंनि गार्लफ्रेन्डआ नुथोंसोलै नोंखौ भिडिअ बानायना होबाय आं ना जोनोम जाथ'वाखै आंबो सानदोंमोन आंना गार्लफ्रेन्ड दङ होननानै नाथाय उनावसो मिथिबाय मा आंना गार्लफ्रेन्डआनो गैया होननानै गावनो मिथियाखैमोन होनलाय ना साननायल'सो थादोंमोन माने नों गोसो सिङाव सानदोंमोन आं दुखु जालायो सानै नाथाय उनावसो मिथिबाय आंना गार्लफ्रेन्डआनो गैया होननानै ओंखायनो इया दासा एसे बाहायना ला नोङो मोजांनो दै आरो नोंसोर गोबाङानो कमेन्ट खालामना खोन्थाहरो आं दाखालिनो क्लियारिफिकेसन होखाबाय बे मा जायो आंनि मा जाया बेनि सोमोन्दै आरो आं बुंनोबो गोसो गैला आरो ना नोंसोर जि कमेन्ट खालामबाय थाबानो जाबाय बेफोरबायदि आङो फाल्तु कमेन्टफोरखौ आङो रिप्लाय होनोबो साना आरो फरायनोबो साना आरो ना जेसेबां कमेन्ट हरबाबो आं कमेन्टखौ रिड खालामा बेफोरबायदिखौ खारन मानो होनबाथाय खोथाखौ खेबसेल' बुंनांगौ आरो खेबसेयाव मानियाबाथाय आरो बेखौ बुजायनानै लाब गैला माथो बेसेथो बुंनाय खोथाखौलाय फंसेखौलाय बार बेसेथो बुंबाय थानो ना नों गदायलायाखैबा बेदो मानो सिथाब भिडिअ होबाय थायो होमबा नाय गोबां रिल्स बानायो दै सासे कन्टेन्ट क्रियेटारा सोरबा सासे कन्टेन्ट क्रियेटारदो गोबां भिडिअ बानायो इन्स्टाग्रामफोरावबो रिल्स नाय बिसोर बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्ड नामा सोरबाथ' किस जालायनायानो होयो बेफोरथ' कमनसो ना आजिखालि
आरो बुङो जेनेबा कन्टेन्टखौ कन्टेन्ट हिसाबै लानांगौ आरोना बेयो माने जोंनि बर' हारिया बेफोरबायदि नियम गैया मा गैया आरो भिडिअ बानायनायाव मा हारि कन्टेन्टसो बे मोनसे कन्टेन्टखौ कन्टेन्ट हिसाबै ला पार्सनेल लाइफआव माने इनभल्भ खालामनानै जेबो लाब गैया आरोना सोरबा आरो हारिखौ बुंनानै जेबो लाब गैया नोंसोर बुंहरो बर' हारिया बेफोरबायदि नियम गैया दा बेफोरबायदि भिडिअ बानायनाङा होननानै आरो बे मोनसे भिडिअसो नोंथांमोनखौ इन्टारेस्ट खालामनो थाखायसो भिडिअ बानायोना बे मोनसे कन्टेन्टसो कन्टेन्टखौ कन्टेन्ट हिसाबै लानांगौ सोरबाखि मोदोम नांजाना भिडिअ बानायबा सोरबाखि रिल्स बानायबा बे गार्लफ्रेन्ड जायो बयफ्रेन्ड जायो बिदि नङाना होमबा दा हमनानै ला बर'बो गोबां एलबाम दोङो आजिखालि आरो मिउजिक भिडिअ आरो इथिं भिडिअ फुल भिडिअ बेफोरावथ' होमबा किस जालायनाय दोङो खावलाय खुदुमनाय दोङो गोबालायनाय दोङो बेफोरलाय मा होमबा बेफोरखौ मा होनना बुङो बेफोरखौलाय माथो नोंसोरो जेबो बुङा बर' फिल्मफोराव हाक खालामनाय गोबालायनाय बेफोरखौथ' नोंसोर जेबो साना खिन्थु माने सोरबा रिल्स बानायबाथाय सिथाबनानै बे माने नेगेटिभलि लायो आरोना खिन्थु फिल्मफोरना जेबो नङा खिन्थु बेफोरथ' भिडिअसो आंनि जेनेबा मोनसे कन्टेन्टसो ना बे पार्सनेल लाइफआव रियेल नङाना इयो रियेल लाइफ नङाना इयो आजिखालि आरो इन्डिपेन्डेन्ट जुगाव एजुकेटेड जुगाव बेफोरबायदि आरो कमेन्ट जानला मानला पास खालामनाया बयबोथ' बुजिग्राना बयबोथ' फरायनाय आजिखालि जुगावलाय सोरबो फरायदोंना जानला मानला साननायखौ एसे सोलायबानो जाबाय आरोना आङो गासैखौबो लानानै बुङाखै आरोना जाय जाय गाज्रि कमेन्ट हरो बेफोरखौसो बुंदों आङो आरो गासैखौलाय मानोथो बुंनो नोंसोर आंनि फेमिलियानो ना नोंसोर नङाबा आं दिनैसिम बिसिनि जौगानायबो नङामोन सोरबा सोरबा कमेन्ट हरो जे गावखौनो बिराद गिदिर इउटुबार जाबाय होननानै आं माला बुंना लाखो आं गिदिर इउटुबार होननानै आं दाबो आधानि जेबो मोनाखैनो आं गावखौनो आरो इउटुबारबो होनना सानना लाबावासै बेफोरबायदि जास्ट नोंथांमोनखौ इन्टारेस्ट खालामनो थाखाय आं भिडिअ बानायो नालाय नोंथांमोना इन्टारेस्ट खालामबानो जाबाय आरोना आरो आंनाव बेफोरबायदि इमान इग'बो गैया जे आङो सोरखौबा माबा मोनसे बुङो आरोना आं आरो गावखौनो इउटुबार होननानै आं इमान एटिटिउडबो देखाया आरो एटिटिउडबो गैया जिर' एटिटिउडखा आंना नोंथांमोना आंखौ रियेलाव लोगो मोनबासो मिथिगोन आरोना आङो माबोरै मानसि आरो आंनि लुकखौ नायनानै बुङो आंनि फेसखौ नायनानै बुङो आरो इसोरानो दाना हरबायबा मा खालामबावनो बिदि आरोना साइज नङाबा नङासै आरो बेफोरबायदि माने सोरबा बडि सेम खालामनाय बेफोरबो बिराद रं आरोना सोरबा बेफोरबायदिनि थाखाय सुइसाइडबो खालामना लायो बिराद गोरोन्थि नोंसोर कमेन्ट खालामग्राफोरा कमेन्ट खालामबाय थाबानो जाबाय आरोना आं भिडिअ बानायो नालाय भिडिअ बानायबाय थागोन आङो आरो भिडिअआवथ' कमेन्ट नांखागोन नालाय बेनिखायनो कमेन्ट खालामबाय थाबानो जाबाय मोजां गाज्रि जायो स' लोगोफोर नै हर जाबाय आरोना बेकार खोथाफोरखौ बाद दोननानै जानांगौ लोंनांगौ थानांगौ ओमफ्राय नै इथिं एकदमबारे बिलाथि माबागासिनो आरोना बिलाथि हागासिनो जों बिलाथि जानो गोथाव जायो नालाय बेनि थाखायनो ओमफ्राय गासैनिसिमबो हेपि मागो आरोना मागो दिनबाथाय बेनो जे एकदमबारे ओंखाम जानाय होननाया जाखायाना आरोना बांसिन फिथा जानानै मालायनि न'आव जेनेबा आलासि जानानै फिथा जायै जायैनो पुरा उदैया बुंखायो आरोना मा बुंबावनो आरो उदैया एकदमबारे गेस जाना थाजोबो माने फिथा जायै जायै मा अभार जाना नोंसोरबो बारा स' लोगोफोर दिनैथ' मागो नालाय एवनानै जानोसै बेखौ थावनि फिथा एवदों आरोना आङो पियास होनानै ओरैनो एवदों ओमफ्राय दा फिथाखौ एक्सट्रायै संगोन आरोना होमबा गामिनि मानसिफोराबो जानो फैयो सोरबा गथ'फोराबो जानो फैयो नालाय बेखौ उनाव जासिगोन माने मर्निं ब्रेकफास्टनि थाखाय बेखौ खालामना लाग्रोनोसै दा भिडिअखौ कमप्लिट खालामजोबनाय जादों आरोना बिराद गुसुं जादोंमोन आरो भिडिअआ दिनै आरो बानायफिनबाय आरोना लागायदेरनानै होबाय आङो नै माखासेया मोनबाय आरोना एसेल' सावदों ओमफ्य दा बांसिन सावगोन आरो मोनथ'वाखैनो नै एकदमबारे थाव जाजोब्बाय ओमफ्राय गासैनिसिमबो थेंक इउ स' माच आरोना इमान थाबैनो 50K खालामनायनि थाखाय 50K खालामनायावथ' नोंथांमोना सापर्ट खालामबाय दानाबा आंनिफ्रायथ' नोंथांमोननि सिगाङाव माबा मोनसे होनांगोन ना बेनिखायनो आङो थाबैनो गिभवेखौ लाबोगासिनो आरोना नेक्स्ट मोनसे भिडिअ बानायगोन आङो मा गिभवे होगोन बेनि थाखायनो एकदमबारे गोसो गोरबोनिफ्राय गासैनिसिमबो थेंक इउ स' माच आरोना 50K खालामना होनायनि थाखाय ओमफ्राय आरो दिनथ' मागोनि दिन बयबो रंजाबानो जाबाय दानाबा आं उनाव फिथा सावखै नायना फैग्रोनोसै आरोना बेखौ सावबाय थाफिननोसै बिसोरो रानिया दानाव दंना गैया जानो थाखाय फैबाय आं सावदोंना सावखैथाय दा सावगासिनो आरोना आयंआ ओमफ्राय नों फिथा सावखाय सावाखैनो जागोन ना जाला मैयानो नोंसोरनाथ' देनायसो हा फै नों दुगैना दुगायाखै दिनै बेसेबां जागोन ना फैसाखौ फै थाइजानि फै थाइजानि फै जानो थांफै मेकालं न' उरसुदों ना उरसुमा हा उरसुमा कापिला ओमफ्राय नैथिं माबा बावदो आरोना गोथै बावदो दिनैथ' मागोनि एकथारिक नालाय बोराय बुरै आबै आबौनो आंनाव जाबाय आरोना एसेनावबो एन्थार फिथा सावथ'वाखैना बेनिखायनो खामसावनो जाना फैबाय आङो दुखा मा हानो होलै पियास खामबाय होखानो मा फिथायालाय मैयानि फिथा गरम खालामना जादा मोनजाफेरबायदि नै आं बानायनाय फिथा मोनबाय आरोना आरो इथिंसो दंबावो जानोसै दे नादो मालायफ्रा जाबायानो जोंहा दाबो जानो जायाखै माने ना बादुलि सिखारनाय 8टा बाजियाव सिखारखायो दालाय नों जायाखै
आंसो साम' जाहोबाय फुंनि नोंसोर साम' जाहोनांगो मागो दिनाव मेरला जाबाय थाखायो माने मेसिनाव देनाय नालाय बे आटाया माने इयो माबा जानाय नङा माने एन्थाब फिथा जानाय नङा बेनिखायनो दै लगायलायदोंमोन ना जागोन खोमा होननानै मेसिनाव देनाया जायालै जाम्बि डाइरेक्ट मोनजायाखै मागो मोनजायाखै राइट कस्टफोर बेरायबाय थायो बिसोरो खुलिनाबानो गैला हामलांजोब्बाय स' लोगोफोर होमबा भिडिअखौ बारा गोलाव बानायबाय थाथ'ला आरोना भिडिअखौ बेसिमाव दोनथ'नोसै ओमफ्राय 50K नि गिभअवे मा जागोन बेखौ नोंथांमोना नेना थाबानो जाबाय आङो आपडेट होगोन साननैसोनि उनाव नोंथांमोना नेना थाबानो जाबाय आरो नों न'आव थांनोसै नामा न'आव थाङाखै दाबो हा थांनो न'आव ओंखारलां थांनो ओइ थांदो ओंखारलां थांबाय साला दिनैनिफ्राय नोङो जानि न'आव आगान फैनांला दै दिनैनिफ्राय जा न'आव आगान फैबा नोङो थिगसो बुंनां बोरलियो ओइ सोनाया नांदिया ओंखारलां नों जा न'निफ्राय